सुनायखौ माबो गैया सामसो जादो बेखौ मा जिनिस नायगासिनो नों जानायखौ लानोसै आङो गुवाहाटि एयारपर्टआव कलकातायाव डक्टर ट्रिटमेन्ट बांसिन खरसा बिनानाव हेल्प खालामो आब'खौ कलकाता आं मिजिंथियो नोंथांमोनहा बे मेथाइखौ गोसो होना खोनासंगोन आरो नाजावगोन गोजोन्थों नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर माबोरै थबस्र' जलांखो दिनै नोंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर बिखानि दाउ दाबाव जुजायर दोमो दोमो सहाया बिखाया खामग्लियो दोहो दोहो एखुथा जानांबाय रजे नों खाफालनि दैथिंनायाव अन्थाइजों थेनाय मोदैनि आलि गुब्रुलांबाय रजे जिरि जिरि माबोरै थबस्र' जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर बायफ्लेलांबाय थेर बेथेर बायफ्लेलांबाय थेर बेथेर Hello everyone from airport जों थांगासिनो दङ कलकातायाव लांगासिनो दङ आब'खौ लांगासिनो दङ कलकातायाव जाहाथे आरो नेक्स्ट टाइम बिदि व्हिल चेयाराव जिरायनांला एबारनिफ्राय मोनफैबाय कलकाता एयारपर्ट व्हिल चेयाराव लोगोफोर जों बड'लेण्ड हाउसआव सफैबाय आब'आ बे बिसनाखौ लाबाय एसे मोजांनो उन्दुनो ओमफ्राय बेनो जाबाय जोंनि रुमा खनसे देखायनोसै थिगानो दं ना खस्थ' मोनदों नामा थाबायनो हाला नालाय एसे बेनो आरो हामगोन दे थाबायनो मोननाय बायदि मोना नालाय
हामनो थाखायनोथ' फैदोंना हामगोन गाबोन आब'ना एपइन्टमेन्ट दङ बयबो नोंथांमोना आब'नि थाखाय प्रे खालामदो जाहाथे जेबो मेजर जेबो नङा थ' मा होनो बेखौ थरसेल' टेब्लेट जानो जाहाथे हामो जेबो जाहाथे गंसेल' बेजिबो ना आंनिबाथ' बेजिबो लायलायनाङा जाहाथे बेखौनो बयबो बोर सारस्रि हरदो आब'नि थाखाय प्रे खालामहरदो जों जाहाथे एकदम आरामसे थांनो हायो आरोना आब' ज'नो बारा गोबाव जाहाथे थानो नाङा आरामसे सो लेट्स बी पॉजिटिव ओके बाय बाय बाकी अपडेट को नेक्स्ट होगा फैबाय कलकाता हामसो जादो नों जानायखौ लानोसै आङो मा जों हस्पिटालाव थाफैनाय आंखौ जानो सांदोंमोन मा मोनजायो मोनजादों मोनजायाखै नै संख्रिया नोंना नोंनि माबाफ्रा नायनो लुबैयोना नोंखौ संख्रि नांगौ नंगौ बेखौ जानांगौ आं बे